जोंहा दिनैहा हा सुफैनायनि ओंखाम ओंख्रि संदों नै बेयो जोसा ने बे जोसा नैबे माथाय माथा रनजित नो बियो बेजों लगायनानै संनोसै आरो आलासिफोरनो जाहोनोसै ओमफ्राय जोंबो जागोन आलासिफोरजों लोगोसे ओमफ्राय ओरैहाय आब'आ पापर एवगासिनो दं नै उखुन्दै खुग्लुंलायनाय ओमफ्राय माखासे मोनखांबाय आरो बेदर बायदिसिना मोनखांबाय दालि मोनखांबाय बेदर मोनखांबाय ना एवबावनांगौ ओमफ्राय ओंखाम दंबावो आरो लाब्रा आलु कफि लाब्रा बेनोसै आरो दिनैनि आलासिफोरनि ओंख्रिया नाया हनै अब्ला नायलांबाय थादो लोगोफोर नोंथांमोनहा आंनि भिडिअखौहाय ओमफ्राय हाया मारै सुयो बेखौबो नोंथांमोनहा नुनो मोनगोन आरो दसे उनावहाय दाबो ओरैहाय सफैथ'वाखै हाया मारै सुयो बेखौ नोंथांमोननो देखायगासिनो दं आङो दाबो सफैथ'वाखै आरो ओरैहाय सुग्राफोरा ओमफ्राय दिनैहाय नायनानै लादो नोंथांमोनहाबो GPS जोंहाय हाखौ बोरै सुयो आंबो नुफेराखै आरो दाहाय ओरैहाय जोंनावहाय सुबा नायनोसै आंजों लोगोसे नोंथांमोनहाबो नायलांबाय थादो अब्ला सुबाय दा मा सिरि सिरि बाल बोरो नायनि माबायदि बुस्थु बियो थाथ' जाया मा होनो GPS मेसिना बेनो दे थांदो एसे बारा सुहा ओरैहाय ओरै लामाफ्राबो लाहोहोलां देनां औ देनां बारायनांगौ बारा सु एसे देनां नैबे गय बिफांफोरखौहाय जावखुरलाबायना ओरै गायखोदलाबायनांगौ गय बिफां गाखोनांगौ रा होमबा बारा ओंखारगोन ना बेबायदि सुयो नै लोगोफोर नुबाय दा GPS जोंहाय सुबाय आरो दा बोराया जोंनि नैबे माबाखौहाय मा होनोमोनलाय जोंनि बाउन्डारिखौहाय गिदिंबाय आरो बे मेसिनखौ लानानै GPS मेसिनखौहाय लानानै बे जाबाय बेवाइ आंनि बेवाइ ओमफ्राय आंबो दिनैसो नुफेरबाय आरो GPS केमेराजोंहाय माबानायखौ दिनैसो नुफेरदों आङो हा सुनायखौहाय नुफेराखैमोन अब्ला जोंनाबो रिफु जामारसिगोन ना हाया दाम बारायसिगोन मोजां जासिगोन एबार बेबायदि आरो हा फात्ताबो मोनजोबसिगोन ना नामजारि जाजोबसिगोन नै थाबायगासिनो नै बोराया थाबायगासिनो बेना दे मोजांहाय आब' आलासिफोरनो जाहोनांगौनि खोथा दं एसे गोथावसिन जायोलाय खोमा नों हायनाया लासैनो अमा बेदर दे खाथियाव दंखायो नै गोसो बायदि माबाया गोदोना सेरथेया